खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया बुंनाया राजखान्थिनि अनगा जेबो नङा। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफपि बारग' आफादगिरि गबिन्द बसुमतारी, एनडिएफपिएस बारग' गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा, एनडिएफपिआरएन अखा हादै, इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि हानजा आरो दोलोफोरा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंना होनायनि थाखाय बिथां आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ क'क्राझार सहरनि सार्किट हाउसआव बरायदों। बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया बुंनाया राजखान्थिनि अनगा जेबो नङा होननानै बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। नैथियाव दङ हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव लाख रांनि सुरां कार्ड मोनदों। श्रुत सुलुंनि खौरांखौ बिथा खालामनानै चिरां खोन्दो डिएफअ ब्रह्मानन्द पाटियारिनि दैदेननाय मोनसे हानजा आरो पुलिस बिफान जथायै सिग्रोमनाय खामानिखौ जागायदोंमोन। बे सिग्रोमनायाव चिरां जिल्ला धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बिलासपुर गामिनि थागिबि आब्दुल रिजाकनि न'आव गोबां बिबांनि बानसुम लालि सिथा आरो बायदि बायदि बेसेन गोनां दंफांनि काट हमनो मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावखुलिसिम लाबोयो। हमनो मोननाय काटनि बेसेना 8 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना ब्रह्मानन्द पाटियारि बिथाङा मिथिहोदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि भारतारि आयेननि राहाजों बे सुरां काट फालांगिरिफोरखौ आयेननि राहाजों बिजिरनाय जागोन। थामथियाव दङ जोनोम सानखालिनो ना हमनो थांनानै जिउ गोमादों सासे फरायसाया। थुकुवा खना सनारि साप्रिनि बारैसुला गामिनि बिलोआव ना हमनो थांनानै सासे थाखो 8नि फरायसाया जिउ गोमानो गोनां जादों। थुकुवा खना बारैसुला गामिनि थागिबि अकिन कनिकरा थांनाय रबिबारनिफ्राय गोमानानै दंमोन। बिनि उनाव सासे गामिनि सुबुङा फरायसाखौ सानाव बिदाजों बिलोआव ना हमनो थांनाय नुदोंमोन होननानै फोरमायदों। पुलिसा बे सुबुंनि मिथिहोनायखौ लानानै एसडीआरएफ आरो गामिनि सुबुंफोरनि मददआव नागिरनानै बिलोआव फरायसानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय फरायसानि थैनायनि सानखालिनो बिनि 14थि जोनोम सानमोन। ब्रैथियाव दङ माखासे दुथांफोरा मिरु इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'नि गारिखौ अन्थाइ खुबैदों। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनारगाव बियाबनि सिङाव थानाय जारबारि गेलेग्रा फोथार इउपिपिएल दोलोनि सुबुं थुबुरमा हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ बाहागो लानानै पाटगाव फारसे गिदिंबोफिननाय समाव माखासे दुथांफोरा बिथांनि गारिखौ अन्थाइ खुबैदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला पाटगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथां फुंबिलि बसुमतारिया बिपिएफ हानजाखौ मोजां मोननानै जयेन जाहैनाया मैया फिन प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ मोजां मोनना जयेन जाफैफिनबाय। बाथियाव दङ भारत भुटान सिमनायाव मैदेरनि फालो। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय भारत भुटान सिमनायाव फालोसे मैदेरा उदाङै गिदिंथिबाय थानाया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। मख'नो गोनांदि भारत भुटान सिमनानि हाग्रा ओनसोलफोरखौ माखासे दुथां मानसिफ्रा फोजोबस्रांनायनि जाहोनाव आदारनि आंखाल नुजाथिनाय बै मैदेरनि फालोफ्रा हानजा हानजा हाजोनिफ्राय ओंखारबोदों होननानै ओनसोलनि रायजोफ्रा अजद होदों। बेबादि मैदेरनि फालोखौ सानफ्रोमबो बगाजुलि संरैखाथि हाग्रा ओनसोलनि सिमना सेरगामि दरङाजुलि बगाजुलि ओनसोलाव सानफ्रोमबो नुबाय थानाय जायो आरो बेखौ नायनो थाखाय लामानि खावनैबो बाहागोआव गोबां मानसिफोर थुबुर जानायबो नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।